डक्टर संग्राम ब्रह्मआ थांनायाव आहाबो दुखु दं। फंबायफोरबादि आंखौ मोजां मोनो, बिराद अनो। आं नाजादोंमोनबो बुजायनो, नाथाय बिथाङा खुब मोनसे इमसनेल मोनसे माबायाव फैबाय UPPL टिकेट मोनैनि आरो मोनसे जित लानानै बे खालामबाय। थांबाय ना माबाय आं मिथिया दाबो, आरो दाबो जों आसा खालामो बियो न'आवनो फैफिनथों। नाथाय बिनि बे BPFआव थाङोबा बा दस्रा हान्जायाव थाङो अब्लाबो UPPLनि भटआव जेबो एफेक्ट जाया। जों मिथिगौ गामि सिं गासिबो UPPLआनो गभर्नमेन्ट दागोन होननानै मिथिखानायखाय गासिबो UPPLजोंनो दा दंफाजोबो, जेबो गैया। ओंखायनो जोंहा गिनांगौबो गैया। डक्टर संग्राम ब्रह्मआ थांनायाव आहाबो दुखु दं। फंबायफोरबादि आंखौ मोजां मोनो, बिराद अनो। आं नाजादोंमोनबो बुजायनो, नाथाय बिथाङा खुब मोनसे इमसनेल मोनसे माबायाव फैबाय UPPL टिकेट मोनैनि आरो मोनसे जित लानानै बे खालामबाय। थांबाय ना माबाय आं मिथिया दाबो, आरो दाबो जों आसा खालामो बियो न'आवनो फैफिनथों। नाथाय बिनि बे BPFआव थाङोबा बा दस्रा हान्जायाव थाङो अब्लाबो UPPLनि भटआव जेबो एफेक्ट जाया। जों मिथिगौ गामि सिं गासिबो UPPLआनो गभर्नमेन्ट दागोन होननानै मिथिखानायखाय गासिबो UPPLजोंनो दा दंफाजोबो, जेबो गैया। ओंखायनो जोंहा गिनांगौबो गैया। डक्टर संग्राम ब्रह्मआ थांनायाव आहाबो दुखु दं। फंबायफोरबादि आंखौ मोजां मोनो, बिराद अनो। आं नाजादोंमोनबो बुजायनो, नाथाय बिथाङा खुब मोनसे इमसनेल मोनसे माबायाव फैबाय UPPL टिकेट मोनैनि आरो मोनसे जित लानानै बे खालामबाय। थांबाय ना माबाय आं मिथिया दाबो, आरो दाबो जों आसा खालामो बियो न'आवनो फैफिनथों। नाथाय बिनि बे BPFआव थाङोबा बा दस्रा हान्जायाव थाङो अब्लाबो UPPLनि भटआव जेबो एफेक्ट जाया। जों मिथिगौ गामि सिं गासिबो UPPLआनो गभर्नमेन्ट दागोन होननानै मिथिखानायखाय गासिबो UPPLजोंनो दा दंफाजोबो, जेबो गैया। ओंखायनो जोंहा गिनांगौबो गैया।